खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसामनि थार्ड आरो फोर्थ ग्रेडनि साख्रिनि आनजादा गोजोनैनो जोबनानै थांबाय 1 दाननि गेजेरावनो आनजादनि फिथाइखौ फोसावनो नाजागोन होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेनि अनगायैबो जायफोर बिजाथिफोरा साख्रिनि आनजादाव उथ्रिसारनो हानाय नङा बिथांमोननि आनजादनि थाखाय लानाय फिसखौ हरफिनगोन जाय एकाउन्टनि गेजेरजों बिजाथिफोरा फिसखौ होदोंमोन बे एकाउन्टआवनो रांखौ सोनानै हरफिननाय जागोन आनजाद होनायनि मुङाव जाहाथे बिथांमोननि राङा खरसा जाया बेनि थाखायनो रांखौ हरफिनगोन होननानै बुंथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मख'नो गोनांदि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला थार्ड आरो फोर्थ ग्रेड आरो ड्राइभारनि थाखाय 14 लाख एप्लाइ खालामदों नाथाय बे 14 लाखनि मादाव खायफा सासे सुबुङानो थार्ड ग्रेडनि थाखायबो फोर्थ ग्रेडनि थाखायबो आरो ड्राइभारनि थाखायबो एप्लाइ खालामदों बेनिखायनो गुबैयै गासैसा 9,34,000 साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामदों मिथिहोनाय मैयानि सानावनो थार्ड ग्रेड आनजादाव डिउटि होनो फैनाय पुलिसनि बोलेर' गारि आरो आल्ट्रा बासनि गेजेराव गहपुरनि पुरुबबारियाव गोख्रोङै सौग्रावलायनाय जादों जायजों 7 पुलिसफोरा जोखोम जादों जोखोम जानाय 7नि मादाव 2 पुलिसानो गोब्राबै जोखोम जादों कच राजबंशिफोरनि खौसेथिया इउनियन टेरिटरि लाबोमारनो हासिगोन नामा गावखौ राजा सिनायथि होग्रा आरो बिटारनि चिरां जिल्ला आरो क'क्राझार जिल्लाखौ कच बिहारजों सरजाबफानानै इउनियन टेरिटरि लाबोनायनि खोथा बुंथिग्रा कच बिहारनि अनन्त रायआ चिरांनि कदमतलायाव दावबायफैदों बिथाङा फोरमायथिदों दि इउनियन टेरिटरि लाबोनायनि सायाव भारत सरकारजों थांनाय 2015-16 मायथाइयावनो सावरायलायदोंमोन आरो गोहोखौ गावनोनो अदेबानि अनन्त रायनोनो होनो थाखायबो नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा खोथा होदों होननानै फोरमायथिदों आरो कच राजबंशिफोरनि दाबि खालामनाय ओनसोलफोरा इउनियन टेरिटरि जानो थांगासिनो दं होननानै रोजा रोजा राजबंशि रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंथिदों अनन्त रायआ मख'नो गोनांदि बिटिआरनि क'क्राझार आरो चिरां जिल्लाखौ लाफानानै इउनियन टेरिटरि बानायनायनि खोथाखौ अनन्त रायआ जाहाथे नैथि खेबनि थाखाय लाया बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा हुमखि होनायजों लोगोसे अनन्त रायनि इउनियन टेरिटरि बानायनायनि दाबिखौ बिटिआरनि गुबुन गुबुन आफादफोराबो हेंथा होदोंमोन नाथाय बेनि सायाव हेंथा होआबा गाहाम जागोन होननानै बुंथिदों अनन्त रायआ आरो जयैनो गोरोबलायनानै थागोन होननानैबो बुंथिबावो लोगोसे बुंथिबावोदि बयनोबो जौगानायखौसो नांगौ इउनियन टेरिटरि जायोब्ला मिरु सोरखारा सालायगोन आरो जौगानाय फैगोन होननानैबो बुंथियो जायनाखि बिटिआर ओनसोलाव बड'लेण्डसो दाबि खालामगासिनो दं बेनि सायाव बिथाङा बुंथिदों दि आसाम रायजोआव आहमफोरल' थाया आसामाव बर' राभा मुस्लिम कलिता चुटिया बायदि हारिफोराबो थायो बेयाव सेन्टिमेन्टनि मा खोथा दं होननानै उल्थायै सोंथि खालामफिनो बिथां अनन्त रायआ जायनाखि इउनियन टेरिटरि दानायनि सायाव भारत सरकारा जेबो बुंथियाखै बेनि सायाव सोंथि खालामनायाव अनन्त रायआ फिननाय होदों दि इउनियन टेरिटरि दानायखौ लानानै नखर मन्थ्रिनि सिगाङावनो बिथाङा बुंथिदोंमोन जेराव अमित शाहआबो पावार होगोन होननानै खोथा होदों होननानै फोरमायथियो अनन्त रायआ बिटिआरनि बायजोआव थानाय बर' बिजोंनि फरायसालिफ्रा जोबस्रांनायनि लामायाव नामा गंसे फरायसालियाव सासेल' फोरोंगिरि थायोब्ला आसाम सोरखारनि फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनायनि जि थांखि बेयो जाफुंसारगोन नामा सोरखारि फरायसालिफोरा मोनफानि उनाव मोनफा बन्द जालाङोब्ला गोरिब दुखुथिया नखरनि उन्दै उन्दै फरायसाफोरा बबेयाव सोलोंथाइ लागोन सोरखारि फरायसालिनि थासारिखौ नायोब्ला गोबां सोंथिफोरा बयनिबो गोसोआव बेरखाङो बेबायदिनो बिश्वनाथ जिल्लानि गहपुर हालामाव थानाय 2 नं सान्तिपुर एलपि स्कुलावबो सासेल' फोरोंगिरि दङ फरायसालियाव गासै 50नि गोबां फरायसाफोर दं सासेल' फोरोंगिरिया मोनद' आयदाखौ फरायसाफोरनो फोरोंथाइ होनाया गोरलै नङा जायनि थाखाय फोरोंगिरि नांबावगौनि दाबिखौ लानानै सोरखारनिसिम आर'ज खालामदों फरायसाफोरनि नखरनिजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफोरा बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला 2 नं सान्तिपुर एलपि स्कुला थांनाय 1978 मायथाइयावनो गायसनजादोंमोन आरो 1994 मायथाइयाव सोरखारि गनायथि मोनदोंमोन गेजेर ससेयाव फरायसालियाव 2 फोरोंगिरि दंमोनब्लाबो सासे फोरोंगिरिखौ उनाव सोरखारा लानानै थांदों दा फरायसालियाव सासेल' फोरोंगिरि दं बिथांनियाबो फरायसाफोरखौ फोरोंनायजों लोगोसे फरायसालिनिनो अफिसियेल खामानि मावनो गोनांबो थायो जायनि थाखाय माब्लाबा समाव मोनसे आरो मोननै आयदाल' फोरोंनो हायो आरो माब्लाबा समाव फरायसालिखौनो बन्द खालामनानै दोननो गोनांबो जायो जायखौ लानानै खाफाल हमनो गोनां जादों फरायसाफोरनि नखरनिया बेराफारसेथिं गरिब दुखुथिया जानायनि थाखाय प्राइभेट फरायसालियाव फोरोंथाइ होनो हाया होननानै दुखु फोरमायथिदों बेनिखायनो बे फरायसालियावनो फोरोंगिरि थिसननो थाखाय आर'ज खालामदों बिथांमोनहा जेब्लासिम बिटिआरआव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सोरखार थागोन अब्लासिम बिटिआरआव थानाय रावबो भारतनि मुस्लिम हिन्दु आरो ख्रिस्टान जायखियानो जायाथों मानो रावखौबो बिटिआरनिफ्राय होखारनाय जानाय नङा बे खोथाखौ बुंथिदों इएम रनजित बसुमतारी बिथाङा
नैजिगुथि धर्मीय संख्यालघु परिषदनि नैजिगुथि गायसनथाइ सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लाहैदों एम रनजित बसुमतारी बिथाङा जेराव बिथाङा फोरमायथिदों दि मोनथाम ओनसोलनि मुस्लिमफोरखौ होखारनो थाखाय बिपिएफनि दैदेनगिरिफोरा बिथांखौ अदेबानि रनजित बसुमतारीखौ नारसिनदों आरो बेनि थाखाय मोनथाम फाइलबो जमा होदों मोनसे समाव बेफोर फाइलखौ हाग्रामा महिलारि सोरखारा राजखान्थिनि थाखाय दोनखुमादोंमोन नाथाय दिनै बे फाइलखौ होफैदों आरो मोनथाम जायगानिफ्राय मुस्लिमफोरखौ होखारनो थाखाय नारसिनफैदों होननानै फोरमायथियो एम रनजित बसुमतारी बिथाङा बेनि अनगायैबो बिथाङा फोरमायथिबावदों दि जायनाखि एम रनजित बसुमतारीया सासे बर'फोरनि बारग' सोमावसारगिरि बेनिखायनो बर' हारिनि रैखाथि खालामनो नांगोन आरो गावनि बिबानखौ मावनो नांगोन आरो बिटिआरआव आयेन बेरेखायै थानाय मुस्लिमफोरखौ होखारनो नांगोन होननानै बिपिएफनि दैदेनगिरिफोरा एम रनजित बसुमतारी बिथांखौ बुंथिफैयो लोगोसे आयेन बेरेखायै थानाय मुस्लिमफोरखौ होखारनो थाखाय मोनथाम फाइल जमा होनानै बिपिएफआ गनायथि नागिरगासिनो दं बेनि अनगायैबो मजाबारिनि आयेन बेरेखायै थानाय मुस्लिमफोरखौ होखारनो थाखाय दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोनहाबो उदाङैनो बुंथियो होननानैबो फोरमायथियो एम रनजित बसुमतारी बिथाङा नाथाय जेब्लासिम बिटिआरआव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सोरखार थागोन अब्लासिम रावबो भारतनि मुस्लिम हिन्दु बा ख्रिस्टान जायखियानो जायाथों मानो रावखौबो होखारनाय जानाय नङा होननानै एम रनजित बसुमतारी बिथाङा बुंथियो लोगोसे बुंथिबावोदि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक जानायनि सिगां जायफोर मुस्लिम एबा हिन्दुआनो जायाथों मानो बिथांमोननो हानि मोन्थायखौ होनाय जागोन आरो मुस्लिमफोरखौ हानि मोन्थायनिफ्राय गोजानाव दोना होननानैनो माखासे सुबुंफोरा हेंथा होनायनि उनावबो आरएमसिनि सानै दैदेनगिरिफोरखौ लेन्ड एडभाइजरि बर्डनि सोद्रोमा बानायदों आरो बेनि अनगायैबो गोबाङावनो मुस्लिमफोरखौ मेम्बार बानायदों होननानै बुंथियो एम रनजित बसुमतारीया काजिरङा नेशनेल पार्कनिफ्राय रयेल बेंगल टाइगारखौ बुथारग्रा साबा सिखाव फलानखौ हमनो हाबाय हमजानाय साबा फलाननि मुङा फारियै शाइमल शुक्लबैद्य हिरामुन्डा जयराम चौरा सन्जय चौरा आरो राजेश चौरा जो मोसाखौ काजिरङा नेशनेल पार्कनि खौरां रेन्जनि सिङाव थानाय सिलदुबियाव थैनाय हालोदाव बोखांनो मोन्दोंमोन आरो मोसौ हारायाव बिस जानाय आदार होनानैनो जो मोसाखौ बुथारनाय जादोंमोन बे दायावनो बे मोसा बुथारनायाव आखाइ थानाय साबा फलानखौ 1 नं सिलदुबि ओनसोलनिफ्राय हमनो हाबाय बिटिआरनि लांदां जानानै थानाय गासै 1,100 पस्टनि थाखाय फैगौ अक्ट'बर नभेम्बर दानावनो इन्टारभिउ खुंनानै लांदां जानानै थानाय पस्टखौ सुफुंनानै होगोन आरो गरसेबो रां लायालासे जायफोर इन्टारभिउआव पास जागोन बिथांमोननो साख्रिखौ होगोन खौरांगिरिनि गेजेरजों रायजो राजाफोरनि सिगाङाव बे खोथाखौ होदों एम रनजित बसुमतारीया रायखांनो गोनांदि साननैसो सिगां बिपिएफ दोलोनि मोनसे जथुम्मायाव बिटिसिआव साख्रियाव थिसननायनि सायाव बारग' बिटिसिनि लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारिया माखासे खोथा बुंथिदोंमोन एम रनजित बसुमतारीया रायजो राजाफोरनो खोथा होनाय बायदि सासेनोबो साख्रि होनो हादोंना हायाखै होननानै खाम्फा बरगयारिया सोंथि खालामदोंमोन आरो बिटिसिनि पावार एन्ड फांसनखौ बांहोनो रोङाबा जेरै दं एरैनो दोन होननानैबो बुंथिदोंमोन बेनि सायावनो एम रनजित बसुमतारी बिथाङा फिननाय होदोंदि प्रमद बर' रनजित बसुमतारी आरो माखासे दैदेनगिरिफोरनि मुं लानानै बिटिसिनि पावार एन्ड फांसनखौ आसाम सोरखारनो फानदों होननानै खाम्फा बरगयारिया जेरैबायदि बुंदों बेबायदि बिटिसि सोरखारा जेबो मावाखै बेनि अनगायैबो आसाम सोरखारा 3rd आरो 4th ग्रेडनि साख्रिनि आनजाद खुंनायाव बिटिसिनि मोनसेबो लांदां पस्टआ हाबफादेरा होननानै रोखा बुंथियो एम रनजित बसुमतारीया लोगोसे बुंथिबावोदि बिटिसिनि गासै 1,100 लांदां जानाय पस्टनि थाखाय फैगौ अक्ट'बरनिफ्राय नभेम्बर दानावनो आनजाद खुंनानै थिसनथाइ होगोन आरो बेनि थाखाय थाइसेबो रां लायालासे जाय बिजाथिया उथ्रिसारनो हागोन बेनोनो साख्रिखौ होनाय जागोन होननानैबो खोथा होयो एम रनजित बसुमतारी बिथाङा लोगोसे बुंथिबावोदि सिगां बिपिएफ सोरखारनि समाव रावबो बिटिआरनि रायजो राजाफ्रा आसाम सोरखारनि मोनसेबो साख्रि मोनाखैमोन बेनि अनगायैबो थांनाय 17 बोसोराव खाम्फा बरगयारिया गावनि जाथि आरो नखरनि सुबुंफोरनोल' साख्रिखौ होदोंमोन आरो बिथांनि थाखायनो 750 हाग्रा बिफानाव मावनाय मावथिफोरा 12 निफ्राय 15 बोसोरसिमहालागै दान बान्था मोनालासे हाग्रा बेंनायनि हाबाखौ मावगासिनो दं होननानैबो बुंथिबावो एम रनजित बसुमतारीया रायखांनो गोनांदि बिटिसिनि इएम डक्टर नीलुत सर्गियारी बिथाङाबो बिटिसिनि लांदां जानानै थानाय 3,000नि गोबां पस्टआव थाबैनो थिसनथाइ होगोन होननानै खौरांगिरि मेल खुंनानै रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंथिदोंमोन नाथाय एम रनजित बसुमतारी बिथां बुंनाय बायदि बिटिसिनि लांदां जानानै थानाय 1,100 पस्टनि थाखाय थिसनथाइ होनाय जागोन ना इएम डक्टर नीलुत सर्गियारी बिथां बुंनाय बायदि 3,000नि गोबां पस्टआव थिसनथाइ होनाया जागोन बेखौ लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव गुलुं गुजुं साननाय सोमजिनायखौ नुनो मोन्दों कुतुब मिनारनिख्रुइबो जौसिन दिल्लीनि नयदायाव थानाय ट्विन टावार्सखौ 9 सेकेन्डनि गेजेरावनो सिफायनाय जाबाय सुपारटेकनि ट्विन टावार्स एपेक्स आरो सिएनखौ 3,700 केजिनि बेफ्रुग्राजों बेफ्रुहोनानै 9 सेकेन्डनिफ्राय 10 सेकेन्डनि गेजेरावनो सिलिंखार खालामनाय जाबाय ट्विन टावार्स एपेक्सआव गासै 32 थाला आरो सिएनआव 29 थाला दंमोन कुतुब मिनारनिफ्रायबो जौसिनमोन
टुइन टावारा जायनि जौथाया 100 मिटार गोजौमोन आरो बेखौ बानायनायाव 500 कौटिनि साखाथियाव रां खरसा जादोंमोन। डिस्ट्रिक्ट अथरिटिनि बिल्डिं लुनायनि नियमखौ मानियालासे बिल्डिंखौ लुनायनि थाखायनो सिफायनो थाखाय 31 आगस्ट 2021 मायथाइयावनो सुप्रिम कर्टआ बिथोन होदोंमोन। बेराफारसेथिं रियेल्टर्स सुपारटेकआ नयडा डेभेलपमेन्ट अथरिटिनिफ्राय गनायथि लानानैसो बे टुइन टावारखौ लुदोंमोन होननानै बुंथिदोंमोन। नाथाय दा सुप्रिम कर्टनि बिथोन बायदि टावारखौ सिफायनाय जाबाय। रिपर्टनि बायदिब्ला टावारफोरखौ सिफायनायाव 20 कौटि रां खरसा जादों आरो बेखौ बोस्रांनायाव दान 3 लागोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।